Hello friends, welcome back to our NBS channel. So लोगोफोर जों दा बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मालायजों सुफुंसाग्रा पुस्टायु हेटेरोट्रपिक निउट्रिसन। जोङो सिगांनि बे थांखांनाय पार्टफोराव जोङो गावनो सुफुंसारग्रानि सोमोन्दै जों सावरायदोंमोन आरो बे गावनो सुफुंसारग्रानि बेलायाव जोङो लाइफांफोरा जि गावनो सुफुंसारग्रा बेखौ जोङो मोजाङैनो सोलोंबोदोंमोन आरो नैबे पार्टआव नोंथांमोनजों जोङो मालायजों सुफुंजाग्रा जिवारिफ्रा माबोरै थांनानै थायो एबा मालायजों सुफुंजाग्राफोरा सोरनि सायाव डिपेन्ड खालामनानै थांनानै थायो बेनि सोमोन्दै जों गुवारै सावरायगोन। स' गोबाव खालामालासे जोङो लेसनाव आगबारिनोसै। दा बेवहाय मालायजों सुफुंसाग्रा पुस्टायु, दा गिबियावनो जोङो बेखौ फरायनानै नायनि मा दङ, बे पेराग्राफाव मा लिरनाय दङ जों बेखौ स्टार्ट खालामसै। बेवहाय मा दङ, गासैबो जिबानो बेनि आबहावाजों गोरोबफाना थायो, जों बेखौ मोनथिखागौ। बेनिफ्राय जिबजों आजावजानाय जामुनि रोखोम आरो आदार मुवानि बाग्लाथि आरो जिबफोरजों माबोरै मोनफुंजायो बेनि सायाव सोनारना पुस्टायुनि रोखोमा गुबुन गुबुन जायो। स' बे बाथ्राखौ नोंथांमोना हमनो हाखाबाय जे गुबुन गुबुन आबहावायाव थानाय जिवारिफोरनि जानायफोरा आलादा आलादा जागोन, बे आबहावानि सायाव डिपेन्ड खालामनानै जागोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बिदिन्थि हिसाबै जोङो मानसिनि जा जानाय आदार, मानसिया जामुखौ मोननाय बे एसे आलादा रोखोमनि जायो आरो गुबुन फारसेथिं जिब जुनारा मोननाय, जिब जुनारफोरा आबहावानिफ्राय मोननाय जा जामुफोर, बे जामुफोरखौ बिसोर आलादा रोखोमै बुथुमनानै लायो। दा बे हिसाबै गासैनिबो माने गोरोबफाना थानाय, आबहावाजों गोरोबफाना थानायफोरा जुदा जुदा होननानै बुंदों आरो बेवहाय बेखौनो होनदोंनियाव बिदिन्थि बायदियै आदारनि फुंखाया दिदोम जेरै गांसो एबा थाथेरै जेरै मै, जेब्ला आदारा बोरै सफैगोन, मासे मोसौ आरो सिंहजों मा सावगारि बाहायगोन बेनि फारागथि थागोन। दा मोसौ आरो सिंहफोराथ' नोंथांमोना मोनथिखागौ, सिंहआ जाबाय बेदर जानानै थाग्रा जुनार। दा बे बेदर नुब्लाथ' बे जाखागोन, फारसेथिं मोसौफोराथ' गांसो जानानैसो थांना थायो। अभियासलि बे मासे मोसौखौ नुबा बे सिंहआ होसोखागोन बेखौ जानो थाखाय। बेनिफ्राय बेवहाय दङ जिबनि आदार आजायनाय आरो बाहायनाया माखासे मावखान्थियारि गोसारथि दं। खायसे जिबफोरा सोलेरारि बायजोआवनो जामुफोरखौ बायफ्लेहोयो आरो बेनि उनाव सोबखाङो। बिदिन्थिफोरा जादों मैखुन, जेरै पावरुटिनि मैखुन, यीस्ट आरो मासुमफोर। दा फरायसा बिथांमोना बेखौ मोजाङै बुजिनांगोन जे खायसे ओरैबायदि जिबफोर दं जायफोर माने देहा सिङाव गावसोरनि जामुखौ बायफ्लेहोआ, बिसोरो मा बायजोआवनो बायफ्लेहोनानै बेनि उनावसो बिसोर गावनो बिसोर मा होनगोन बेखौ बेरखाङो आरोना। दा बेबायदि एग्जाम्पल, बेनि बिदिन्थिया जाबाय मैखुन। जोङो मैखुनखौ माबोरै जोङो मोननो हायो, गिबियावनो माने खायफा आजिखालि दासान्दि आथिखालाव मैखुनखौ मा खालामो, बानायो। माने गिबियावनो बेबायदि माखासे आदब दङ मैखुनखौ माबोरै बानायो, जायफोर माने मैखुन बानायग्रा बिसोरनाव सोंनानै नोंथांमोना बेनि बाथ्राखौ मोनथिनो हागोन माबोरै बानायो मैखुनखौ। बेनिफ्राय आरो गुबुन फारसेथिं जोङो बेखौ नुनो मोनदों दि जायफोर माने सेवनाय जिगाब, सेवनानै थानाय जिगाब, बेफोराव माने बे मैखुनफोरा बारनो हमो। थारैनो मैखुना माब्लाबा जों बेरखांनाय नुनो मोनो आरो बेफोरो माने गिबियाव बिसोरो मानि थाखाय जादों, बे जामुफोरखौ, मैखुनफोरा जामुफोरखौ गिबियावनो बायजोआवनो बायफ्लेहोदों आरो बायजोआव बायफ्लेहोनानै बेबायदि सोमजिनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौनो हमनो हाखाबाय जानांगौ। बेनिफ्राय दा एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोनखौ माब्लाबा सोंनो हागौ, सोलेरनि बायजो जामुफोरखौ बायफ्लेहोनाय मोननैसो एग्जाम्पल लिर, अब्लाथाय नोंथांमोना माखौ लिरगोन? दा अब्ला नोंथांमोना नैबे पावरुटिनि मैखुन एबा यीस्ट मासरुमफोरखौ नोंथांमोना लिरनानै होनो हायो। गुबुन फारसेथिं फैबाय, नेक्स्टआव फैबाय जोंनिया, स' नेक्स्टआव फैबाय बे सिङाव मा लिरदों, दा बे जाबाय नेक्स्टनिया, बेवहाय दङ गुबुनफोरा गासैबो बेसादखौ जायो। दा सुबुं माहारि बा जुनारफोरानो गासैबो बेसादफोरखौ, नांनाय जामुखौ जानायनि उनावसो बेफोर सोलेरनि सिङाव बायफ्लेहोगोन होनना बुंदों। बिदिन्थि हिसाबै जों मानसिखौनो बुंनो हायो। मानसिया माने गिबियावनो आदारखौ जाबाय, जानायनि उनावसो बे देहा सिङाव बायफ्लेहोगोन। बाट बैसोर जा मैखुनफोर, बिसोरो गावनि देहा सिङाव आदारखौ बायफ्लेया, बिसोरो बायजोआवनो आदारखौ बायफ्लेनानैसो बिसोरो बेरखांनानै थायो बेबायदि। दा बेनिफ्राय आरो मा लिरबावदों, सोलेर बुमिन हाबा मावनायनि सायाव सोनारनानै आदार आजावनाय आरो बायफ्लेहोनाया
जायो खायफा जिबफोरा लाइफां एबा जिउआरिफोरखौ फोथायालासेनो बेसोरनिफ्राय सुफुंसारनाय मोनो। बेबायदि जिबियारि सावगारि मावखान्थि गुबुन गुबुन रोखोमनि जेरै कुस्टार, अम्बेल, उराव, थेमा, लुवाद आरो फिलौफोरजों बाहायजायो होनना बुंदों। स' नोंथांमोनखौ आरो माब्लाबा सोंनो हानाय जे खायफा जिबफोरनि बायदि लाइफां आरो जिउआरिखौ फोथायालासे लाइफांखौबो फोथायनाय नङा आरो बिसोर जिउआरिखौबो फोथाया, खिन्थु बिसोर मा गुबुनावनो थांनानै थायो। दा नैबे एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना नै अमरबेलनो आं अमरबेल माने बेखौ मा बुजियाखै उराव बा थेमाखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय, जायफोर माने हिन्जावसा मानसि बिसोरनि बे खानायाव जों थेमाफोरखौ नुनो मोननाय जायो आरो बेफोर थेमाफोरा माने मानसिखौ फोथैया बा जिउआरिखौ फोथैया, बिसोर माने बेयावनो थानानै मोजां मोनो। दा बेबायदि मोनसे एग्जाम्पल। थिग बिदिनो लुवादआ बे मा जागोन मानसिखौ नुब्ला माने लुवार बारि हाग्रा बंग्रायाव थानाय बे लुवादखौ बुंनाय जादों आरो बेफोर लुवादा मानसिनाव बायो माब्लाबा आरो बानानै थैफोरखौ सोबनो नाजायो, नाथाय बेफोर मानसिफोरखौ फोथैया। दा बेफोर जिबखौ माने नोंथांमोनखौ सोंनो हानाय माब्लाबा। स' नोंथांमोना बेफोर जिबफोरनि मुंफोरखौ गोसोआव लाखिनानै नाजाबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंनिया नेक्स्टआव दङ जिबफोरा माबोरै सुफुंसारनाय मोनो होनना सोंदों। दा जिबफोर माने जों सुबुं माहारिखौनो बुंदों माबोरै सुफुंसारनायफोरखौ मोनगोन, माबोरै गावनि आदारखौ माने बिसोरो मोननो हागोन। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों जाखायनो आदार आरो बेखौ मोननाय राहाया बायदि रोखोमनि। जिबफोरनि दोगोन बिखान्थियाबो गुबुन गुबुन। स' जिबफोरनि खायफा जिबफोरना एसे आलादा जागोन आरो मानसिनिया एसे आलादा जागोन। दा बे गासैनिबो रोखोमफोरा आलादा आलादा। जा आदार बुथुमनाय आरो बेफोरखौ दोगोन खालामनाय बिखान्थिफोराबो गुबुन गुबुन होनना बुंदों। आरो बेवहाय लिरदों से जिबख्रियारि जिबनि बिथिङाव आदारा गासै सा बिखुंजों आजाव जायो होनना बुंदों। से जिबख्रि माने जायफोर माने मोनसेल' जिबख्रि गोनां बिसोरखौ माने बे से जिबख्रि होनना बुंनाय जादोंब्ला बिदिन्थि हिसाबै जोङो एमिबाखौनो होनना बुंनो हायो। दा नैबे सावगारियाव नोंथांमोना एमिबानि सावगारि नुनो मोनदों आरो बेसोर एमिबाफोरा मा खालामो गावसोरनि आदारखौ माने सा बिखुङावनो बिसोर मोननो हायो होनना बुंदों। आरो बेवहाय मा लिरदों जों नायनोसै। नाथाय जिबनि जेथोआ बांबोनाय लेखा गुबुन गुबुन अंगफोरा गुबुन गुबुन हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय जुनियायै जायो। बिदिन्थि बायदियै एमिबाया जिबख्रि सा बिखुंनि थाजोर नङि आसिनि बादि बारायगानखौ बाहायना आदारखौ आजावो आरो बेयो आदार बेसादनि सोरगिदिं बेंखनना मोनसे दन्दर 6.5आव नोंथांमोना नुनो मोनदों सोमजियो। दा नैबे पिक्साराव नोंथांमोना नैबे दन्दरखौ नोंथांमोना नुनो मोनदों एसे गोथौ, नैथिं एसे गोथौ जानायखौ नुनो मोनदों आरो नैयावबो एसे गोथौ सार्कोल टाइप। आरो बे गिबियावनो बिसोर आदारखौ माबोरै बुथुमो बेबायदि माने दन्दर खालामनानै बिसोरो गावनि आदारखौ बुथुमना लायो होनना बुंदों। बे आदारा जेब्ला फैगोन बिसोर लासिगोन आदारखौ। दा बे जाबाय मोनथिबाय नोंथांमोना माबोरै से जिबख्रियारि जिबा गावसोरनि आदारखौ बुथुमनानै लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ। स' नेक्स्टआव बिदिनो फैबाय बेवहाय दङ आदार दन्दरनि सिङाव जेथोगोनां मुवाफोरा उन्दैनिख्रुइ उन्दैसिन महराव बायफ्लेलाङो, जाय उनावहा जिबख्रि रन्दैयाव बायस्रालाङो। आद्रा थालांनाय दोगोन जायै जिबफोरा जिबख्रिनि सा बिखुंसिम दावथ्रोदलाङो आरो एंगार हरजायो। से जिबख्रियारि जिब पेरामेसियामनि जिबख्रिया मोनसे थि महर दं आरो आदारखौ मोनसे जुनिया थि जायगायाव आजावजायो। जिबख्रि बिखुंखौ साग्लोबना थानाय सिलियारि मावसारनायजों आदारा बे थि जायगासिम दावथ्रोदलाङो। स' नोंथांमोना नैबे सिलियारिखौ गोसोआव लाखिबानो जाबाय मा बिदामनि गेजेरजों बा बेखौ सोङो आदारखौ माने से जिबख्रियारि जिबफोरा थि जायगासिम दावथ्रोदलाङो अब्ला सिलियारि बेखौ लिरनानै होनो हागोन। आरो बेनिफ्राय जोङो बेखौनो बुजिबाय जे से जिबख्रियारि जिबा बोरै बिसोर गावसोरनि आदारखौ बुथुमो। दा नैयाव नोंथांमोना एमिबानि सुबुंसारनाय बेयाव ABCD होना दङ। स' बेनिफ्राय जोङो माबोरै गिबियावनो नैबायदि जाबाय, एआव बिदि जाबाय, बेनिफ्राय नै नंखाय आथिं बायदि सोरजिना लाबाय एमिबाया। बेनिफ्राय आदार दन्दर हिसाबै नै आदार बेसादखौ बेबायदि लाखिबाय। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं आदारखौ नैबे जोबथारनायाव बे डिआव आदारखौ बेबायदि एमिबाया मोननो हागोन से जिबख्रियारि जिबा। स' बेबायदि बिसोरो
गावनि आदारखौ माने मोननो हायो। गुबुन फारसेथिं जों दा सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों मानसिनि सुफुंसारनाय निउट्रिसन इन हिउमेन बिं। दा बे मानसिनि सुफुंसारनायाव जोङो मानसिया माने गावनि आदारखौ माबोरै देहासिम लाना थाङोबा मानसिनि सुफुंसारनायनि सोमोन्दै जों बे टपिकआव मोनगोन। दा बेवहाय गिबियावनो मा लिरदों, दोगोन नालाया गुबैयै खुगानिफ्राय खि लामासिम लावलांनाय मोनसे गोलाव हासुं। स' जों जे दोगोन जानाय जा दोगोन नाला, बे दोगोन नालाया माने खुगानिफ्राय स्टार्ट जाबाय आरो खि लामासिम बे मोनहैगोन। आरो जायफोर माने डक्टर फरायनो होनना गोसो, बेफोरखौ माने एसे माने फरायनाया मोजां एबा गोसो होनाया मोजां। स' माबोरै माने आदारा जोंनि देहायाव थाङो, माबोरै खि लामाथिं ओंखारलाङो, बेफोर माने गासैबो डक्टरानो मोनथिजोबो। बेफोरखौ डक्टरफोरा नोंथांमोना गुवारै गियान मोनगोन। स' जायखिजाया बेवहाय माने एसे नलेजखौ होनाय जादों, नोंथांमोननो बेसिक नलेजखौ। बेनिफ्राय देनां जुदि गोजौ लेभेलाव जुदि डक्टर लाइनाव फरायब्ला गोबां मोनथिना मोनगोन। स' जायखिजाया बेवहाय सावगारि 6.6आव जों नुनो हायोदि हासुङा गुबुन गुबुन बाहागो दं। जोंनि जा बे हासुं माने बेखौ बुंनाय जादों, जा दोगोन जानाय हासुं बे गुबुन गुबुन होनना बुंदों। गुबुन गुबुन खोन्दोफ्रा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय जुनिया खालामजानाय। जोंनि सोलेराव खेबसे हाबहैब्ला आदारा मा जायो, बेयाव जों बिखान्थिफोरखौ सावरायगोन। स' जोबोर इन्टारेस्ट लागा बेफोर टपिकफोरा, माने जोंनि देहा सिङाव थांनाय लोगो लोगो आदारा माबायदि माने दोगोन जालांगोन बेखौ जोङो मोननो हागोन। दा बेवहाय फैबाय आरो सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों नै मानसिनि बे मोनसे मानसिनि सावगारि। आरो बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनबाय नै मानसिनि नैबे गिबियावनो दोगोन नाला बिदि फैबाय, बेनिफ्राय ओरै फैबाय। दा बेबायदि फैनानै आरो लास्टाव माने मा जागोन, बे खि लामाथिं ओंखारलांगोन। आरो नै खि लामाथिं नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि। स' बे स्ट्राक्चारफोरखौ नोंथांमोना नैबे पिक्सारफोरखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय, माखौ मा बुङो, माब्लाबा एग्जामफोराव फैनो हानाय। स' एग्जामाव फैब्ला बेफोर माने जा नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ आखिनो नाजाबानो जाबाय, जोबोर इम्परटेन्ट। बेनिफ्राय जों दा बेवहाय मा दङ, मा लिरनाय दङ जों बेखौ नायनि। दा बेनिफ्राय बेवहाय दङमोन जोंनिया नै गोजौनिफ्राय जों नायनोसै। आरो नै बेवहाय मोनसे मावफारि होदो जाय 6.3। बे 6.3आव मा दङ, बेवहाय गंनै आनजाद हासुङाव ए आरो बि 1 मिलिलिटार बुरजा मुवा गलिलाव 1% ला। आनजाद हासुं एआव 1 मिलिलिटार खुदै होदेर आरो गंनैबो आनजाद हासुंखौ दलरै 20 मिनिट दोननो होदो। बेनिफ्राय नेक्स्टआव मा लिरदों, दानिया आनजाद हासुंफोराव दैब्रां आयडिन गलिलाव थरथिंनैसो होदेर। बबे आनजाद हासुंनि गाबखौ सोलायनाय नुखो आरो मोननैबो आनजाद हासुङाव बुरजा मुवा थानाय एबा थायैनि बागै मा मिथिदों? बुरजा मुवानि थाखाय सायाव खुदैनि जाथाया मा जोंनो फोरमाय। स' खुदैया जाबाय इम्परटेन्ट। जोङो आदारखौ सावग्लिनाय समाव खुदै नङाब्ला जोंनि आदारा माने मोजाङै गुन्दै जानाय नङा। स' बेखौ बे मावफारियाव बेखौनो फोरमायदों। दा थेवबो नैबेयाव नोंथांमोना नै सिङाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे नैबे बेनिफ्राय बे मावफारियाव जा मोननाय बेखौ बेवहायनो फोरमायनो थांदों। जों जानाय बायदि रोखोमनि आदारफोरा एखे दोगोन नालाजों बारलाङो। सरासनस्रा उन्दै उन्दै गुन्द्रा आरो एखे दाथायनि रोखोमनि बेसादफोर सोमजिखांनो आदार बिखान्थि दाजानांगौ। बेयो जोंनि हाथाइजों आदारखौ अख्रेबनायाव जाफुङो। जाखायनो नालानि फारिया गुरै आदार मोजाङै बारलांनो हानाय बादि गिसि जायो। जेब्ला जों मोजां मोननाय आदारखौ जायो, जोंनि खुगाया दैजों सिदोब जायो। बेयो थारै दै नङा, नाथाय खुदै बिथोबजों जिरि होजानाय खुदैसो। स' फरायसा बिथांमोना बेखौ हमनो हाखाबाय जे जोङो आरो नोंथांमोना आदार जानाय समावबो आन्दाज खालामनो हायो बेफोर बाथ्राखौ जे जोङो जा आदार जाबाय, बे आदार जानाया माने जोंनि खुदै माने बे डाइरेक्टलि दै नङा, खुदैसो होनना बुंदों। बे आदारजों खुदैजों मिक्स जाबाय। आदारजों खुदैजों मिक्स जानानै बेनिफ्राय मा जागोन, लासै लासै मिक्स जाबाय आरो फिसा फिसा गुन्दै आदारा जाबाय फिसा फिसा गुन्दै महराव बेयो मा जालांगोन, बायफ्लेलांगोन आरो बायफ्लेनानै बे आदार नालानि गेजेरजों जोंनि बा उदैसिम सहैगोन। दा जायखिजाया बेवहाय आरो मा लिरदों जों नायनोसै। जों जानाय आदारनि गुबुन मोनसे बिथिङा जादों जेथोगोनां आखु। स' बे जाबाय। आरो नै बेवहाय आं एसे सिगां फरायनो बावदों नैखौ, जोंनि खुगाया दैजों सिदोब जायो। बे थारै दै नङा, नाथाय खुदै बिथोबजों जिरि होजानाय खुदैसो। स' बेखौ फरायखांबाय। दा खुदैसो बे एक्सुवेलि बे दै नङा। जों जे जा सावग्लिनानै
बे आदारफोरखौ गुन्दै खालामनाय बे खुदै नङाब्ला जोङो बेखौ मोजाङै गुन्दै खालामनो हानाय नङामोन गोरान खुदैयाव जों माब्लाबाबो बेखौ गुन्दै खालामनो हानाय नङा खुदैयाव माने जोंनि खुगायाव एसे बिबांनि खुदै थायो स' बे खुदै थाब्लासो जोङो आदारखौ माने बायफ्लेनानै जोङो दोगोन नालाजों बेखौ ट्रेन्सफार खालामनो हायो बेनिफ्राय आरो मा लिरदों बेखौ दोगोन नालानिफ्राय सोबखांनांगौब्ला बे उन्दै गुन्द्रासिम बायफ्लेनांगोन दा गिबियावनो दोगोन नालासिम बे थांग्रोनाय नङा जोङो खुगायावनो माने बेखौ फिसा फिसा गुन्दैसिम जोङो बायफ्लेहोनांगोन बेनि उनावसो बेयो जोंनि देहा सिङाव मोनहैगोन आरो बेवहाय मा लिरदों बेयो एन्जाइम मुंनि जिबारि थुनज्लायग्रानि हेफाजाबाव मावफुंजायो स' एन्जाइमा जाबाय एन्जाइम थानायनि थाखाय जोंनि खुदैयाव एन्जाइम थानायनि थाखायनो बे आदारफोरा माने फिसा फिसा मावफुंजायो फिसा फिसा गुन्दैसिम बायफ्लेजायो होनना बुंदों आरो गुबुन फारसेथिं खुदैयाव थानाय खुदैयारि एमाइलेज जेथोगोनां गुन्द्रा मानिपुरजा मुवाखौ सिफायनानै सिनि सोमजियो स' बेफोर जाबाय जोबोर इम्परटेन्ट बाथ्रा बेनिफ्राय नेक्स्टआव मा लिरदों नेक्स्टआव फैबाय आदारा खुदैजों मोजाङै मिसायजायो आरो मोदोमारि सालायजों फिदिंनाय समाव खुगा सिङाव गिदिंबाय थायो आरो सालायाबो इम्परटेन्ट सालाय नङाब्ला माने जों जा जानाय आदार बियो मोजाङै मा जानाय नङा मोजाङै गुन्दै जानाय नङा सालाया बे आदारफोरखौ फिदिंबाय थागोन जोंनि खुगा सिङाव बे हिसाबै बेयो जोबथारनायाव बे गुन्दै जानानै देहासिम मोनहैगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंनिया बेयो दोगोन नालानि गेजेरजों मोनसे थि खान्थियाव आदारखौ दावलांहोनाया गोनांथार जाहाथे बेयो मोनफ्रोमबो बाहागोआव थियै बिखान्थि दाजायो आदारखौ नारखाना आवगायहोनो थाखाय नालानि मोदोमफ्रा फारियै खमबादि थन्थ्रयो बेफोर थन्थ्रनाय गोसारनाय मावसारनायफोरा दोगोन नालानि गासियावनो जायो इसफेगासनि गेजेरजों आदार खुगानिफ्राय बान्दारसिम थाङो बान्दारा मोनसे गेदेर अंग जाय आदार हाबहैब्ला अरगायो स' नै नोंथांमोना बेखौ बान्दारखौ नुनो मोनदों बे बान्दाराव माने जों जानाय आदारफोरा फैगोन आरो फैनानै बेवहाय गिबियावनो जमा जाफैगोन बेनिफ्राय आरो नेक्स्टआव बिदिनो हजम जायै जायै बे बिबुफोराव बेबायदि थांसिगोन बेनिफ्राय मोदोमनि इन्जुरफोरा आदारखौ गोबां दोगोनारि रोसिफोरजों मोजाङै गलायनायाव मदद होयो स' नैबे आदाराव माखासे माने दोगोनारि रोसिफोर थागोन जाय दोगोनारि रोसिनि गेजेरजों माने आदारखौ मोजाङै बायफ्लेनायाव हेफाजाब होगोन बेनिफ्राय मा दं आरो बेफोर दोगोनारि खामानिफोरा बान्दारनि इन्जुराव थानाय गेस्ट्रिक बिथोफोरजों मावफुंजायो स' बान्दारावबो मा थागोन बान्दारनि इन्जुर माने जा बान्दार नोंथांमोना बेवहाय पिक्साराव जा नुनो मोनदों नैबे जाबाय बान्दार बे बान्दारनि इन्जुरफोराव मा थागोन माखासे दोगोनारि एन्जाइम थागोन होनना बुंदों बेखौ माने गेस्ट्रिक बिथोबो बुंनो हायो जोङो स' बे माने थानायनि थाखाय जोंनि जा जानाय आदार बे मोजाङै दोगोन जानायाव एबा फिसा फिसा गुन्दै जानायाव बे हेफाजाब होगोन आरो बेवहाय आरो नैबे जा बान्दार बेवहाय हाइड्र'क्लरिक एसिड एबा पेप्सिन मुंनि प्रटिन दोगोन खालामग्रा एन्जाइम आरो मिउकास एंगारो मानिफ्राय एंगारगोन नैबे बान्दारनिफ्राय एंगारगोन हाइड्र'क्लरिक एसिडफोरखौ आरो पेप्सिन मुंनि प्रटिन दोगोन खालामग्रा एन्जाइमफोरा बेनिफ्राय ओंखारगोन दा बेनिफ्राय लासै लासै बे दोगोन जानो हमगोन बेनिफ्राय आरो मा लिरदों हाइड्र'क्लरिक एसिडआ एसिडारि बेजों सोमजियो जाय पेप्सिन एन्जाइमनि खामानिखौ गोरलै खालामना होयो एसिडआ माबाफोर गुबुन खामानि मावो होनना नों सानो नामा मिउकासआ सरासनस्रा थासारियाव एसिडनि जाथायनिफ्राय बान्दारसिम एसे बाहागोखौ रैखा खालामो स' बेनो जों जा जानाय आदार बे माने बे बान्दाराव सहैनानै बे मोजाङै मिक्स जानानै बे मोजाङै बायफ्लेगोन आरो बायफ्लेनानै बे बिबुफोरथिं ओंखारबोगोन आरो बेवहाय नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय जे बान्दाराव बे हाइड्र'क्लरिक एसिड आरो पेप्सिना थायो बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बैसोगोरा गोखैथायनि बागै अजद दैखांनायखौ जों खोनाबाय थायो गोजौ सावरायबोनायजों बेयो सोमोन्दो थानो हायोना बान्दारनिफ्राय आदारनि ओंखारग्रा लामाया मोनसे खोबथेग्रा मोदोमजों सामलायजायो आरो बेखौ बिबु सासिम एसेल' जखानि एंगारहरो दानिया बान्दारनिफ्राय आदारा बिबुसिम हाबहैयो स' बान्दारनिफ्राय बे बिबुसिम थांगोन लासै लासै थांगोन बेनिफ्राय बेयो दोगोन नालानि गोलावसिन बाहागो जाय बारायथाय फानफ्रेनाय जाहोनाव अरस'नाय जायगायाव गोरोबहोना दोनजायो स' बिबुआ माने बे फानफ्रेन थागोन जोंनि देहा सिङाव फानफ्रेनानै थायो आरो बे लासै लासै माने
थांलांबाय थागोन। बेनिफ्राय मा दङ स' बेनिफ्राय बेवहाय दङ बेयो दोगोन नालानि गोलावसिन बाहागो जाय बारायथाय फानफ्रेनाय जाहोनाव अरजाबनाय जायगायाव गोरोबहोना दोनजायो। स' बिबुआ जाबाय मेरायना थागोन जोंनि देहायाव माने बेनिफ्राय बेयो लासै लासै जों जानाय आदारफोरा बे बिबुसिम थांगोन। बेनिफ्राय जिउआरिफोरनि जानाय आदारनि सायाव सोनारनानै बिसोरनि बिबुसानि लावथाया गुबुन गुबुन जायो। स' जानाय आदारनि सायाव सोनारनानै जिउआरिफोरा जा जानाय आदार बे जानाय आदारनि सायाव सोनारनानै बे जा बिबुसानि लावथाय बे लावथाय गुबुन गुबुन जागोन होनना बुंदों। हमना ला गांसो जाग्रा जुनारफोरनि बिबुआ एसे गुबुन जागोन थामहिनबा बिसोरना गोलावसिनबो जानो हागौ आरो गुबुन फारसेथिं जों जिब माहारि मानसिफोरनि बिबुआ एसे गुसुंसिनबो जानो हागौ आरो दाउफोरनि बिबुआ एसे आलादा जानो हागौ। स' बेबायदि माने आदारनि सायाव बिसोर जानायनि सायाव डिपेन्ड खालामो होनना बुंदों। बेनिफ्राय दा नैयाव बेखौ लिरदों नै गांसो जाग्राफोरा गांसो जायैखायनो सेलुलोज दोगोन जानो गोलाव बिबुसानि गोनां जायो। बेदर दोगोन जानो गोरलै बेनिखायनो मोसाफोर बायदि बेदर जाग्राफोरा गुसुं बिबुसा थायो। स' आदार जाग्रानि जा बे मोसौफोरनि बे बिबुफोरा जोबोर गोलाव आरो गुबुन फारसेथिं जायफोर माने बेदर जानानै थाग्रा जुनारफोर जेरैबायदि मोसा बे सिंह बिसोरनि बिबुसाया माने गुसुं होनना बुंदों। मानो गुसुं जाहोना जाबाय बिसोर जा जानाय बेदर गुसुं बिबु थायोब्लाथाय थाबनो हजम जायो बेखौ फोरमायदों। आरो गुबुन फारसेथिं बे गांसो जाग्रा जिबफोरनि बिबुआ गोलाव जानायनि जाहोना जाबाय बे हजम जानायाव बा गांसोफोरा हजम जानायाव गोबाव सम लायो बेखायनो बिसोरनि बिबुआ गोलाव। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जोंना नेक्स्टआव बिबुसाया कार्ब'हाइड्रेट प्रटिन आरो मेजेमनि आबुङै दोगोन जानायनि थावनि बे खामानिनि थाखाय बिखा आरो आमायथुनि जिरिनायखौ बियो मोनो। बान्दानिफ्राय फैनाय आदारा एसिडारि आरो बेखौ मावफुंनो आमायथुआरि एन्जाइमनि थाखाय एलकालिन बानायो। स' एलकालिन बानायथ' नोंथांमोना मोनथिखागौ एसे खारदैयारि जागोन बेखौनो बुंदों। बिखानि बिख्लो रोसिया मेजेमनि सायाव जाथाय खालामफायो लोगोसे बेखौ मावफुङो। बिबुसायाव सफैनाय मेजेमफोरा गेदेर लादुरा महरनि जायखिजाया एन्जाइमा बिसोरनि सायाव जाथाय खालामनो गोब्राब जायो। बिख्लो संख्रिया एन्जाइमनि जाथायनि उदायथिखौ बांहोनो लादुराफोरखौ फिसा फिसा महराव बायफ्लेयो। स' जों जा जानाय आदार बेयो माने फिसा फिसायाव बायफ्लेगोन होनना बुंदों। आरो खोन्दो 4 जों सोलोंबोबाय मैलानि सायाव साबोननि गलायमोन्देर जथायजों बे रोखोमसे माने साबोन बे मैलायाव सि जोमफोराव जे मैला नांना थायो बे माबोरै खारो गिबियावनो बे सि जोमफोरा माने जोङो जा बुना होयोब्ला बे मैलाफोरा जमा जागोन माने जमा जानानै बेयो मा ओंखारलांगोन। थिग बिदिनो जोंनि जा देहानि सिङावबो आदारफोरा गिबियावनो जमा जानानै बे लासै लासै बे माने हजम जालांनाय लामायाव आवगायलांगोन। दा बेखौनो बुंदों। आरो गुबुन फारसेथिं बेवहाय आमायथु रोसिया जिरिहोयो जायहा प्रटिन दोगोननि थाखाय ट्रिप्सिन आरो मेजेमनि जथायफोरखौ बायफ्लेहोनो थाखाय लाइपेज मुंनि एन्जाइमफोर दं। बिबुसानि इन्जुरफोराव बिबु रोसि जिरिग्रा बिथोबफोर थायो आरो बेयाव थानाय एन्जाइमफोरा जोबथारनायाव प्रटिनखौ एमिन' एसिडसिम जेथोगोनां कार्ब'हाइड्रेटखौ ग्लुक'जआव आरो मेजेमखौ मेजेमारि एसिड ग्लिसाराव सोलायहोयो। स' बेनोमोन बेखिनिया। बेनिफ्राय नेक्स्टआव आरो बे जोबाखै आरो नेक्स्टआव एसे दंबावो बे आरो मा लिरदों बेवहाय दोगोन जानाय आदारखौ बिबुसानि इन्जुराव सोबखांना लायो। बिबुसानि सिंनि बाहागोआव सानथ्र'हायै आसि महरनि लावगालांनाय भिलाइ दं जाय सोबखांनाय समाव बिखुं थावनिखौ बांहोयो। भिलाइफोरा थै नालाजों आबुङै गोसारलानाय। स' बे बिबुसायाव थागोन जोंनि जा देहा सिङाव बे बिबुसायाव भिलाइ माने फिसा फिसा माने रोदा बायदि जाय थै लामा बेफोरबायदि थागोन। आरो बेवहाय माने जों जा जानाय आदार दोगोन जानाय आदार बे बिबुसाया एसे बिबांनि सोबखांना लायो होनना बुंदों। आरो बे भिलाइनि गेजेरजों जोंनि देहा सिङाव माने गुबुन गुबुन देहानि गुबुन गुबुन जिबख्रिफोराव बे दैथायहरगोन। आरो बेवहाय बेखौ लिरदों भिलाइफोरा थै नालाजों आबुङै गोसारलानाय बे थै नालाफोरजों कानेक्ट जाना थागोन बे भिलाइफोरा। आरो जाय माने सोबखांनाय आदारखौ सोलेरनि मोनफ्रोमबो आरो गासैबो जिबख्रिसिम दैथायहरो। बिबुसाया माने जोंनि जा जानाय आदार बे आदारखौ माने एसे बिबांनि सोबखांना लायो आरो बे सोबखांना लानाय आदारफोरखौ गुबुन गुबुन सोलेरनि गुबुन गुबुन बाहागोआव दैथायहरो होनना बुंदों। आरो बेनि अनगायैबो मा लिरदों जेराव सक्ति बुथुमनायाव
गोदान बिदाम दानायाव आरो गोजाम बिदामनि फाहामनायाव बाहायजायो। जों जे जा बे आदारखौ जाबाय, जानानै बेबायदि माने सोलेरनो गुबुन गुबुन जायगासिम बिलाइनि गेजेरजों बा थै नालाफोरनि गेजेरजों दैथायहरबाय। बेफोर थारैनो मा खालामगोन? सक्ति बुथुमनाय, एनार्जि मोनहोनाय सुबुं माहारिखौ बा मानसिखौ, जिखुनु जिउआरिफोरखौनो, आरो गुबुन फारसेथिं गोदान बिदाम सोरजिनायाव बेफोर माने जों बिबुसाया जा आदार सोबखांना लादोंमोन एसे बिबांनि, बिसोर माने मदद होयो होनना बुंदों। गुबुन फारसेथिं बेवहाय आरो मा लिरबावदों? सोबखांजायै आदारा आरो जा बिबुसाया सोबखांना लानायफोरा मा जायोमोन? बिबुसाफोरा सोबखांना लानायफोरा जोंखौ सक्ति जगाय। गुबुन फारसेथिं जा बिबुसाफोरा सोबखाङाखै आदारफोरखौ, बेखौ जोङो मा खालामना हरगोन? बेनिफ्राय जोङो नै बेवहाय दङ, सोबखांजायै आदारा गेदेर बिबुसिम दैथायहरजायो। बिबुसानिफ्राय जायफोर माने नाङै मुवा, जों जानानै नाङै मुवाखौ बे देहा सिङावनो बे बिबु गेदेरसिम बे दैथायहरगोन, गेदेर बिबुसिम दैथायहरगोन सोबखांजायै आदारखौ। आरो जेराव गोबां बिलाइ बे बेसादनिफ्राय दैखौ सोबखाङो। बेनिफ्राय आरो गोबां दैखौ बिसोर सोबखांना लागोन बिलाइनिफ्राय। आरो बेसादनि आद्रा बाहागोआ देहानिफ्राय खि लामानि गेजेरजों ओंखारहरजायो। बे नाङि बेसादनि ओंखारलांग्रा लामा खि लामानि होबथेग्राजों सामलाय जायो। बेनिफ्राय बेखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय, जा जोंनि देहानि नाङै बा दोगोन जायै, सोबखांजायै, बेफोर माने खि लामानि गेजेरजों बायजोआव ओंखारलांगोन। बेनो जाबाय मानसिया बोरै माने गावनि जानाय आदारखौ बोरै दोगोन खालामो एबा सुफुंसारो मानसिया, बेखौ जोङो सोलोंबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय, बेवहाय सोंनाय फैदों। सोंनायाव मा दङ? गावनो सुफुंसारनाय आरो मालायजों सुफुंसारनायनि गेजेराव फारागफोरा मा मा? बेबायदि जोबोर इजि कुइसन। बेनिफ्राय सोरां बिजिरखौ दानायनि थाखाय गोनां जानाय मोनफ्रोमबो गोथां बेसादफोरखौ लाइफाङा बबेयाव मोनो होनना सोंदों। नेक्स्ट नाम्बार 2 सोंदों, जोंनि बान्दारनि एसिडनि बिफाव मा? दोगोननि एन्जाइम खामानिया मा? आरो बेबायदि दङ, दोगोन जानाय आदारखौ सोबखांनो बिबुसाया माबोरै मावफुङो? बेफोर गासैबो इजियानो कुइसनफोरा। जों बे कुइसनखौ डिसकास खालामो जेब्ला बे फराखौ जोङो कमप्लिटलि फोजोबखांनायनि उनाव जों कुइसन एन्सारखौ डिसकास खालामगोन। बेनिफ्राय हां लानाय, रेसपिरेसन होनना बुंनाय जादों जायखौ। हां लानायखौ जोङो उननि पार्टनि भिडिअ डिसकास खालामगोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरो चेनेल लोगो दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।